Can you just now call him? I'll call him up right now. And he can come for one day. I'll call him up right now. Yes. You can give a message just now to the people. To the people, thanking for your. Takuk buku. Yar चला बरई जुवान सिखला ओकरा चक्रा चिनी समूंग टांगनाय चिनी महाराज प्रद्युत जीनी लोगेओ लोगे रिनाय नराव जतन आं तिनी अनि खाबाय मा खुलुमो ताल नैसक आं कक मासाया सबो बाहाय तंका खबर नाय मैया हस्पिटाल दङै तालसानि कम समय आं वायनाय आनि बहक पेकक जाखा राजाखा आबुनोल थार्ड टाइमनि बागै अरबराव रोंनाय गोरोङै आबो खलाय खलाय नों थैबो मानो हिनजाखा आं ओंखे रावानो कलकाता अपोलो हस्पिटालाव रिफार खालायखा आपुरो बचेनि महाराज आयां विभिन्न मिनिस्ट्री रक बाय कक सालाय माने आं खोनावो এবং रावबो इम्पोर्टेन्ट नरिखा किन्तु आं तामो अंखा तामों या आं सिया आं तालनाय कुनो माय मुइबो मा चाया बिथि बाय मांग तङै अनि ताबक जरा अनि याक्सी अब आं आचुखलाय क्लाय थाङो आं अनि याक्सीबो हाय अब